जों साफ्रोमबो बर' हारिनि आंगोफोरा साफा साफा सनानि साबि जानानै गसंनो हानांगोन। उदां भारतनि सिङाव जोङो फानजारियाव जोबजानानै दोननाय मासे दाउफोर बायदि जानानै दङ। जेरै सैमा सिखावफोरा गोथां जिबखौबो होसो होसो अरख्लाब जानानै बेनि बेदरफोरखौ दखर दखर खालामना जानानै बिनि जिउखौ फोजोबस्राङो। बैफोरबायदि सैमा सिखाव आखुथायनि सुबुंफोरा दिनै बर'नि जा माहारियारि बाद, बे माहारियारि बादखौ फोथांनो नागिरनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सानस्रिखौ दिनै अरख्ला जानानै बर' हारिखौनो फोजोबस्रांनो नागिरदों। माहारियारि बाद होनोब्ला जोङो मोननै खोन्थायाव जों सोनारगोन, टेरिटरियेल नेशनेलिज्म एन्ड इथनिक नेशनेलिज्म। जोंनि जा मावनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सानस्रिनि सिङाव मावनाया जादों इथनिक नेशनेलिज्म। जोंनि राव हारिमु थुनलाइ गाननाय जोमनाय आसार खान्थि धोरोम खान्थि बेफोर गासैनो माहारियारि बादनि आगजुफोर। बबेबा मोनसेया सनानो जानानै थायोब्ला बबेबा मोनसेया बबेबा मोनसेया खानाय जायोब्ला बबेबा मोनसेया जोंनि आथिं आखाइ, बबेबा मोनसेया गाननाय जोमनाय, बबेबा मोनसेया जोंनि आखल आखु। बेनो मोनफा मोनफा माहारियारि बादनि केरेक्टार्स। जोङो जिरायनानै थानो ना गसंनानै थानो? जोंनि फरायसा जिउआवनो जों जुदि डिसिप्लिन नङाब्ला, आधा घन्टा 1 घन्टा स्पिचखौ जों जुदि खोनासंनो हायाब्ला, दिनैनि बे ग्लबेल केरेक्टारिस्टिक्सनि गेजेराव नोंथांनि बे गामसा, नोंथांनि आर'नाइ, नोंथांनि दखना, नोंथांनि फास्राखौ दिनै सोरबाया ग्लब ग्लब मन'लांनो थांगासिनो दङ। बेफोरबायदि ग्लबेल केरेक्टारिस्टिक्सनिफ्राय नोंथांनि इथनिक नेशनेलिज्म, बे ग्लबेल नेशनेलिज्मनिफ्राय इथनिक नेशनेलिज्मखौ बासायनांगौवा नोंथाङा गसंथानानै थानो हानांगोन, जिरायनानै थानो नङा। मानोना मोनसेल' बाथ्रा जोङो बुंनांगोन, जोंनि जेसेबां सानस्रिखौ लानानै जोङो खामानि मावलांगोन, बे सानस्रिनि थाखाय नोंथाङा, जों साफ्रोमबो फरायसा फरायसुलि, जों साफ्रोमबो बर' हारिनि आंगोफोरा साफा साफा सनानि साबि जानानै गसंनो हानांगोन। गल्डेन की जायखौ इंलिसाव होनो, बे गल्डेन कीनि गेजेरजों सनानि साबिनि दाराय मोनफ्रोमबो थालाखौनो जोङो खेवनो हायो। आरो नोंथाङा सासे सनानि साबि जानांगौब्ला दिनैनि बे सफिस्टिकेटेड मेन्टेल वार्ल्डआव, सफिस्टिकेटेड जोंनि बे दावहायाव, खर'नि दावहायाव जोङो साफा साफा सफिस्टिकेटेड लिडार जानो हानांगोन। लिडार जायोब्लासो दिनैनि बे कम्पिटिटिभ जुगाव जोङो जोंनि जि साख्रि, बे साख्रिनि दावहायावबो जोङो दावगासारनो हागोन। बर' हारिया 8 सिडिउलाव हाबबाय होननानै जिरायना थायोब्ला 8 सिडिउलनिफ्राय गाबोननो जोङो गाखोमोरजागोन। गोबां बायदिसिना दङ, बेफोरनो जादों माहारियारि बादनि मोनसे केरेक्टारिस्टिक्स। गुबुन मोनसे खोन्थाया जादों उदां भारत। उदां भारतनि सिङाव जोङो फानजारियाव जोबजानानै दोननाय मासे दाउफोर बायदि जानानै दङ। जोंनि माखासे सुबुंफोरा, आं नाम बुंनो नागिराखै, जेरै सैमा सिखावफोरा गोथां जिबखौबो होसो होसो अरख्लाब जानानै बेनि बेदरफोरखौ दखर दखर खालामना जानानै बिनि जिउखौ फोजोबस्राङो। बैफोरबायदि सैमा सिखाव आखुथायनि सुबुंफोरा दिनै बर'नि जा माहारियारि बाद, बे माहारियारि बादखौ फोथांनो नागिरनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सानस्रिखौ दिनै अरख्ला जानानै बर' हारिखौनो फोजोबस्रांनो नागिरदों। बेनि थाखाय जोंनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोना जानजि खाफ्रानायनि सम फैबाय। जोङो साना बर'नि दावहाया जोब्बाय होननानै, बिएलटिनि दावहाया जोबलांबाय, एनडिबिफोरनि दावहाया जोबलांबाय, गुबुन सुबुंफोरा बायदिसिना इनकारेजमेन्ट खालामनानै जोंनि गेजेराव थैनि बाना बोहैग्लाय होबाय। नाथाय जोंनि दावहाया दाबो दङ। आरो बे दावहाया माहारियारि बादनि सानस्रिखौ लानानै हारिखौ फोथांनायनि थांखिजों जों साफ्रोमबो फरायसा फरायसुलि, साफ्रोमबो बर'नि आंगो फिसाफोरा दाहाल जानानै हारिनि थाखाय गसंथानो आवगायबोनांगोन।
आरो होमब्लासो दिनैनि बे मुलुगनि दावहायाव थांना थानायनि दावहायाव गावनि राव हारिमु थुनलाइनि थुनलाइ आरो आसारखान्थिखौ फोथांनायनि दावहायाव जोङो गसंथानो हागोन। आं बिसेस बुंनांगौ गोबांथार दङमोन। नोंथांमोना 10 बाजिनिफ्राय प्रग्राम दङ, आंहाबो 10 बाजिनिफ्राय प्रग्राम दङ। आं 1 घन्टा लेट जालांसिगोन। जिखियानो जायाथों खोब गोजोननाय मोनदों। जोङो जेब्ला फरायसा आफाद समाव दङमोन, बे समाव फरायसा आफादा मोननै गावस्रादोंमोन। बे गावस्रानायाबो बेनि थाखायनो जादोंमोन जायफ्रा माहारियारि बादनिफ्राय एरखेनानै माफा सैमा सिख'नि केरेक्टारजों बर' हारिखौ फोजोबनायनि थाखाय गोथाङै होसो जानाय बै सैमा सिख'फोरा जिबखौ बुथारनाय बायदि बर' हारिखौ बुथारनो नागिरनायमोन। आरो दिनैबो बेखौनो सोरबा मानैसो सैमा सिख'नि केरेक्टार थानाय सुबुंफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सानस्रिनिफ्राय एरखेनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सानस्रिखौ गाखोमोरनायनि थांखिजों बर' हारिखौ डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बुथारनायनि मिजिंजों मोनफा आफाद सोमजिहोनानै दिनै गावखौ राजा खालामनायनि थांखि सुजुदों। बेनि थाखाय जों साफ्रोमबो सांग्रां जानांगोन। जिखियानो जाया गोदान बोसोरनि साफ्रोमबोनिसिम हामलायथि आरो फैगौ जोंनि दमासिनि साफ्रोमबोनिसिम आंनि गोरबोनि आंनि न'खरनि जोंनि सरकारनि हामलायथि बावहरनानै आं नोंथांमोनखौ आरोबाव हामबाय होननानै बे हाबाफारियाव आंखौ बाहागो लाहोनायनि थाखाय खाबु होनायनि थाखाय हामबाय होननानै आं नोंथांमोननिफ्राय बिदायबो लाबाय। थेंक इउ। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.